प्रमद बर'आ सेस खालामबाय बे बिटिसि बासि रायखौ। बिटिसिनि रायजो राजाफोरखौ बयबो रायजो राजाफ्रा, बयबो जाथि जन'गस्थिया बयबो लुबैदों दिनै, खिन्थु प्रमद बर'आ सुब साब साइलेन्ट। प्रमद बर'आ गोसो जाब्ला सरकाराव डिसिसन लानानै, केबिनेट डिसिसन लानानै हरबानो जायो। दाबो समाय दङ 11 थारिखसिम क्लेम आरो अबजेकसना हरबानो जाबाय। एबसुनि लिडारफ्राबो खालाम। एबसु माने इउपिपिएल, इउपिपिएल माने एबसु। जोंना बिपिएफ हान्जा हिसाबै थांनाय 20 जुनाव जिथु इलेक्सन कमिसननिफ्राय जिथु समस्तिखौ लानानै डेलिमिटेसननि जिथु द्राफ्ट ओंखारदोंमोन, बे द्राफ्ट ओंखारनायनि सायाव एसेम्ब्लि समस्ति हिसाबै जोंहा बुंनांगौ गैया, थिगैनो दङ। जोङो 15था मोनदों एसेम्ब्लि हिसाबै, खिन्थु लक सभा हिसाबै जोंहा बुंनांगौ दङ। बुंनांगौ दङ माने जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जिथु सुक्ति खालामदोंमोन, बे सुक्तिनि समावनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बुंखानाय जादों दे नोंथांमोनहा बे सुक्तियावनो अदालगुरि आरो क'क्राझार लक सभाखौ बानायखानानै हरनांगौ होननानै। खिन्थु बिथांमोनहा बेखौ होआखै। नङा, जों दा बेखौ होनो हाया, इलेक्सन कमिसननि खोथा दं बिदि होननानै। जेब्लानाखि आसामाव डेलिमिटेसन जागोन, बे समाव जाहाथे जानो हायो अदालगुरि आरो क'क्राझार लक सभा, बे हिसाबै सुक्तियाव लिरनानै हरखानाय दंमोन। बे हिसाबै समय मथे 2007 समाव, 2007आव मोनसे द्राफ्टिंबो ओंखारबायमोन जे अदालगुरि मोनसे लक सभा आरो क'क्राझार मोनसे लक सभा। खिन्थु दिनै गोदानै जिथु थांनाय 20 जुनाव मोनसे द्राफ्ट ओंखारदों, बेवहाय जोंनि सेटिसफेक्सन बादि जायाखिसै, जों लुबैनाय बादि जायाखिसै। ओंखायनो बिनि हेंथायै जोङो थांनाय 1 थारिखआव, 1 थारिखनिफ्राय बिपिएफ हान्जानिफ्राय आन्दलननि कार्यसुसि जों लादों। गसाइगावआव 1 थारिखआव जानानै थांखांबाय आरो दिनै अदालगुरियाव। खालि बिपिएफल' नङा, बे धरनायाव गासिबो जाथि जन'गस्थिनि मानसिफ्रा ओंखारजोबफादों आरो गासिबो दल संगथना दंफाजोबोमोन। जों जोबोद गोजोननाय मोनदों, बे अदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि गासिबो जाथि जन'गस्थिया जोंनि आन्दलनाव हेफाजाब होफैनायनि थाखाय। आरोबाव मोनसे दुखुनांथाव खोथा जे आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा 20 थारिख जुनाव जेब्ला द्राफ्टिङा ओंखारो, बे समाव बिथांमोना आबसु अफिस, इउपिपिएल अफिसाव बमा गावनानै पार्टि जादों। बिथांमोना बुंनानै लादों जे जों जेरै लुबैदों बेबादि जाबाय द्राफ्टिङा, समस्ति जों जेरै समस्ति लुबैदों बेबादि ओंखारबाय होननानै माने फुरथिजोंनो बिराद बमा गावदों आरो दाउ अमा सिथारनानै जादों बिथांमोना। थारमाने जों दिनै बेखौनो बुजियो जे आबसु आरो इउपिपिएलनि लिडारफ्रा माने अदालगुरि पार्ट आरो बे तामुलपुर, गरेस्वर मथथे 6था समस्तिखौ दरंजोंनो थाफानांगौ होननानै बिथांमोनहानो बुंदों। बिथांमोनहा बुंनानै लाखादों जे जों लुबैनाय बायदि जाबाय। दा जों बुजिनो बाखि गैला, आबसु आरो इउपिपिएलनि लिडारफ्रानो प्रमद बर'नि लिडारशिपआव दिनै बे 6था समस्तिनि रायजो राजाफ्रा आरोबाव 25 बोसोर, 30 बोसोर भिक्टिम जाबावनो थांगासिनो दं। ओंखायनो जोङो बे जाहाथे जानो मोना, जानो हाया, बेनि थाखाय जोङो बिपिएफ हान्जाया दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव बिनि हेंथायै जोङो आन्दलन खालामदों। आन्दलन खालामदों माने जोंनो अदालगुरि समस्ति मोनसे नांगौ गोदानै। आरो मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा, 1 थारिखआव गसाइगाव धरनायाव जिथु गसाइगाव जिल्लानि जिथु मेम'रेन्डाम, बेवहाय मोनसे भुल जादों, गोरोन्थि जादों। बेखौ जोङो दिनै गसाइगाव जिल्लाखौ बुंनानै बे गोरोन्थिखौ उइद्र' खालामनानै गोदानै मेम'रेन्डामखौ सिभिल एसडिअनो होहोफिननाय जाबाय। नोंथांमोना दसे उनावनो हयथ' मिथिनो हागौ। मथथे एसटि हिसाबै गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनिफ्राय भुल क्रमे एससि जानांगौ होननानै लिरना होदोंमोन, बेखौ जोङो दिनै उइद्र' खालामहोबाय गसाइगाव जिल्लाखौ। बेखौ भुल बुजा बुजि जानो नाङा। मथथे जोंना समस्ति जानांगौ अदालगुरि, बेहाय एसटि बा एससि बा अबिसिनि खोथा गैया। मथथे जोंनो अदालगुरि हिसाबै मोनसे लकसभा समस्ति जोंनो नांगौ। बियो जेनेरेलानोखा, जिहेथु मंगलदैयाबो जेनेरेलमोन। आरो बोरै एसटि जानो? एसटि सिटआ बारायाखै आसामाव, आगोलाव जेरै दङ एरैनो। बे हिसाबै बे जेनेरेल जाखागोन, बेहाय जों मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा। दा बेफोरनो। दा जोङो बारे बारे जों ओंखायनो खावलायदों आबसुनि लिडारफोरखौ बा इउपिपिएलनि लिडारफोरखौ बा इउपिपिएल सरकारखौ, बिथांमोनहा गोसो जाबा माने पार्टियाव डिसिसन लानानै, सरकाराव डिसिसन लानानै थाबैनो जुदि इलेकसन कमिसननो हरोब्ला निस्सय बियो अदालगुरि समस्थिया निस्सय जों मोननो हागोन। खिन्थु बिथांमोनहा बरायबायसो, दाउ अमासो जाबाय, बोरै दिनै माने बिथांमोना अदालगुरि समस्ति नांगौ होननानै लिरनो। दानो जों बेवहायनो बुजिबाय जे प्रमद बर'आ आरोबाव जोंनि बे बिटिसि बाखि रायजोफोरखौ आरोबाव खेबसेबाव फानबावबाय। आगोलावथ' फानखाबाय सुक्तिनि दारै, आरोबाव दा लकसभानि खेथ्रआवबो प्रमद बर'आ सेस खालामबाय बे बिटिसि बासि रायखौ, बिटिसिनि रायजो राजाफोरखौ। बयबो रायजो राजाफ्रा, बयबो जाथि जन'गस्थिया बयबो लुबैदों दिनै, खिन्थु प्रमद बर'आ सुब साइलेन्ट। प्रमद बर'आ गोसो जाब्ला सरकाराव डिसिसन लानानै, केबिनेट डिसिसन लानानै हरबानो जायो। दाबो समय दङ 11 थारिखसिम क्लेम आरो अबजेकसना हरबानो जाबाय। एबसुनि लिडारफ्राबो खालाम, एबसु माने इउपिपिएल, इउपिपिएल माने एबसु, बेहायथ' बुजिनो जों बाखि गैखाया। बिस्रा हरनोनो गोसो गैया, थारमाने बिसोरनो बानायखानाय, थारमाने जे अदालगुरि जानो मोना, दरंआव थाफाजोबनांगौ होननानै, जायनि फलाव दिनै बे रिजाल्टआ ओंखारदों। खिन्थु जों मानिया, जोंनि बिटिसिनि गासिबो रायजो राजाफ्रा, गासिबो जाथि जन'गस्थिया लुबैदों जे अदालगुरि हिसाबै लकसभा जानांगौ। बे हिसाबै जोङो आन्दलनखौ लांबाय थागोन आरो जागासिनो दं। गाबोन क'क्राझाराव जाबावगोन, बेनि उनाव काजलगाव जागोन, बेनि उनाव बिजनि जागोन, बेनि उनाव बाक्सा जाबावगोन। आरोबाव बेफोर जोबखांनायनि उनाव आरोबाव जोंनि गेजेराव सावरायगोन जोंनि नेक्स्ट स्टेप जिथु आन्दलन, बेखौ जों बोरै लांनो, बेखिनि खोथा। बेबायदि जानो मोनबाय नामा? ओमफ्राय आं थाब्लाथ' बेबायदि जानायनि खुनु प्रस्नआनो फैयामोन। आं जुदि सरकाराव दंमोनब्ला बेबायदि खुनु दिन जानो हायामोन आरो साहस गैया। जों थानांगौमोन सरकाराव, जों थानांगौमोन, अब्ला बेफोर जानो मोनामोन। लकसभायाव उदालगुरिया 100आव 100% जायोमोन। आरो जोंनो सुक्तिखारि आरो जों सरखार सालायनाय समाव बेबायदि जानो हायो नामा? दिनै प्रमद बर' सरखार दा जानाय समाव बे 3 बोसोराव मोननै एक्सट्रिमिस्ट अर्गेनाइजेसन खुलिबाय बिटिसिआव, बे बोरै सान्थि जाखो फालाय? जों 15 बोसोर, 17 बोसोर बिटिसि सालायनाय समाव मोनसेबो बेबायदि गोदान आर्म्स दैग्रा संगठन उजियाखैमोन। खिन्थु दिनै प्रमदनि दिनाव मोननै जाबाय। बे मा जाखो? मा सिम्बल बेलाय? प्रमद बर'नि दिनाव जाबाय थागोन, गन्दगला जाबाय थाखागोन। दे, thank you.